Hi guys, nोंथांमोनखौ आंनि बे बर' सिख्लायाव टिउटरियेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै जोबोद नायलांगोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर आङो दायो मादै लानाव थांगोन आरोना नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबोद नायलांदो। बेटारि गाज्रि थांबाय थादों हाबि गामिनिफ्राय दायो। ट्रेनजों थांगोन आरोना डेन्जार मानसिखौ गोजानजोंनो सान्दुङावहाय जाग्रा जालाङा जेबो गारियालाय दे hantu saya maco hantu dan apa masih mengundang ini mah hasil kan tuh jaga tuh ini boleh oh yo sih mana 4,000 kamu kena आङो पर'टाखौ जाखांबाय ओमफ्राय आं जानायफोरखौ लाखियासै लाजिनाय मोनो आरोना आङो बिराद मानसिफोर थाब्ला ओंखायनो आं भिडिअफोरखौ मानसिफोर गैयाबासो लायो आरो मानसिफोर थासैबो लाजिनाय मोनसै आङो दिनैयो ट्रेनावहा मोजाङै भिडिअ लानो हायासै माने फार्स्टनिफ्रायनो उल्टा जबाव नांनायमोन आरो मानसिफोरा बिराद भिरमोन ना ओमफ्राय उल्टा जबाव नांनाय खर' बिदिनो खर' सानाय जानानै लानो हायासै आरोना दायो बेहाय खिथाबसैथिं मादिला साबायाव मानो दायो गारि गाखोना दोङो मानसिफोर नायबावदोंदां गारिखौथ' नायनानै बोरैबासो मोनखाबाय गाखोनो हाया आंहा होमबाबो गाखोनो थाखाबाय बिस्रा गैला हानावनो थांगोन आरोना आङो मा होनगोन जन्म जानायनिफ्राय खनसेबो फैफेराखै आरोना एबारसो फार्स्ट टाइम फैखादों मा बेदर जाहोगोनथाय आंनो खिथादो मा बेदर जाहोगोन होनदों अमा बेदर ओमफ्राय बर'नियालाय अमायानोसै आरो माथो मैसो बेदर मोनगोन नायनोसै दा मा जाहोयो आंनो खनसेबो फैफेराखै एबारसो फार्स्ट टाइम फैखादों गोदैनो जोंखौ गाइस खोबाय थांसिगोन आरो थाफाङाबो हरदां आं थांनो जाबाय रुमलाय
मोनफैबाय आरो